दा फाइनाली गुड न्यूज जायफ्रा एडमिट प्रब्लेम जादोंमोन नोंथांमोना इनभैलिड दिन्थिजादोंमोन दा फाइनाली गुड न्यूज आसाम पुलिसनिफ्राय एसएलपीआरबीनिफ्राय अफिसियेल वेबसाइटआव हेल्लो लोगोफोर बरायबावबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव जाय नोंथांमोना आसाम पुलिसनि एडमिट मोनाखै गोबां कनफिउज जादोंमोन बा टेनसन जादोंमोन दा बेखौ लानानै बिग आपडेट लाना फैदों दा लेटेस्ट आपडेट नोंथांमोना जिंगासिनो गैला एडमिटआ फैगासिनो थाबैनो दा जाय नोंथांमोना गोदानै फैदोंमोन चेनेलाव साबस्क्राइब खालामना ला बेबायदि आपडेट मोननो आरो हानायसेबां नोंथांमोनखौबो हेल्प खालामनो नाजागोन आरो नोंथांमोनाबो सापर्ट होबाय था जाहाथे आंनि चेनेला आरोबाव गोजौसिनाव थांनो हायो दा बिनिखायनो आं नोंथांमोननो मोनसे बाथ्रा होदोंमोन जे नोंथांमोना ट्राइ खालामबाय था बारे बारे लगइन खालामबाय था अब्लानो मोनसे समावहाय एडमिटआ नोंनि एगेन्स्टआवहाय रिलिज खालामनाय जागोन बा नोंथांमोना एडमिट मोननाय जागोन बिनि अनगायैबो जायफ्रा एसआइनि एग्जाम सेन्टार सेलेक्ट खालामनो हायाखै नोंथांमोनाबो थाबैनो जागोन जेबो गिनांगौ गैया दा बेखायनो जों फैबाय अफिसियेल वेबसाइट आसाम पुलिसनि एडमिट पर्टेलाव बेयाव फैनाय लोगो लोगो जोंहा मिथिखागौ गाहायाव फैनानै जों एडमिट डाउनलड खालामनो हायो बेनो जाबाय नाम्बार 1 जेराव जों क्लिक खालामनांगौ डाउनलडआव बे जाबाय फिजिकेल टेस्ट आसाम पुलिस कमान्डो दानिया जोंहा अपसन दंखायोना फन नाम्बार इमेल आइडि बा एप्लिकेसन आइडि मोनथामनि गेजेराव मोनसे होनानै लगइन खालामनांगौमोन बेनिफ्राय बार्थिखौ होनानै जोङो जेनेरेट खालामनानै एडमिट डाउनलड खालामनो हायो दा थिग बेबादिनो आं नोंथांमोननो दायो लाइभ प्रुफ दिन्थिगोन जाय बिथाङा आंनि साबस्क्राइबारा नाम्बार हरदों जे एडमिट मोनाखै होननानै थ' बिथांनिसिम दायो मोनसे थ' नोंथाङा नायदोंबा भिडिअखौ ट्राइ खालामबाय था एडमिटआ नोंनिया फैगासिनो दङ आरो बयनाबो फैगोन जायफ्रा एडमिट मोननाय जायाखै दा बेखायनो आं बेयाव रेजिस्टार थानाय फन नाम्बारखौ होनोसै बेनिफ्राय नोंथांमोन आं लाइभ प्रुफ दिन्थिगोन जे बे आसाम पुलिसनि पर्टेलाव मा होनदों एबा एडमिटखौ माब्ला मोनगोन दा नोंथांमोना नायदो दा बेनिफ्राय रिलिया थांगौबा नोंथांमोना जिंगासिनो गैया बेकडेट खारनो हायो नोंथांमोना बे टेकनिकेल इशुनि सायाव रायलायनानै डिसकास खालामनानै बेकडेट खारनो हायो थांनाय बारावबो एभिइउबिआव जायफ्रा टेकनिकेल इशु जादोंमोन बिथांमोनखौहाय रानिं खालामनो होदोंमोन बा अखानायैहाय खारनो होदोंमोन मोनसे डेट हरो फिक्स नोंथांमोना रायलायनानै खारनो हायोबा नोंथांमोना इन्टारभिउ होनो हायो बेनिफ्राय एग्जाम गोनांफोरा फार्स्टआव एग्जामखौ एग्जाम होबानो जाबाय दा बेखायनो आं फन नाम्बारखौ बेयाव होबाय टाइप खालामबाय बेनिफ्राय जोङो दानिया लगइन खालामसै बेनिफ्राय लाइभ प्रुफ नोंथांमोननो दिन्थिगोन स्क्रिनाव नोंथांमोना नायबाय था बे एसएलपीआरबीआवनो मोनसे बिग आपडेट होदों नोंथांमोननो जे एडमिटआ नोंथांनिया थाबैनो रिलिज खालामसिगोन बा नोंथांनो एडमिटखौ डाउनलड खालामनो हानायनि अपसनखौ होगोन दा बेखायनो आं बेयाव लगइन खालामबाय दा लगइन खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों नायदोनै लोगोफोर बेयाव एडमिनिस्ट्रेटिभ रिजन एबा जाहोननि थाखाय एडमिटआ इसु जायाखैमोन माखासे प्रब्लेमनि थाखाय दा नायदोनै एडमिट कार्डआ नोंथांमोना नुनो मोनदों माखासे रिजननि थाखाय जायाखै नालाय दा एडमिट कार्डआ रिलिज जासिगोन बा नोंनि एगेन्स्टआवहाय इसु खालामबावसिगोन लोगोफोर नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों एडमिट विल बि रि-इसु टु इउ सुन नोंथांमोना थाबैनो मोनसिगोन दाहायनो मोनगोन इभिनिंआव ट्राइ खालाम बेनिफ्राय गाबोन रिलि गोनाङा एडमिट गयोबा नोंथांमोना फैदो आरो बायचान्स थांगयोबा नोंथांमोना बेक डेट खारनो हागोन आरो मोनसे बाथ्रा गोबां कमेन्ट्स खालामदों एग्जाम दं होननानै खायसेनिया थ' एग्जाम गोनांफोरा एग्जामखौ सिगां फकास खालाम एग्जामखौ होग्रो मानोना आसाम पुलिस रिलिया थ' फैबाय थागोन बेनिफ्राय आरोबाव बिनि अनगायैबो मोनसे रिकुवेस्ट खालामनानै नोंथांमोना जेब्ला एडमिट थायोना एग्जामनि बेखौ दिन्थिनानै अब्ला नोंथांमोनाहाय रि डेट एबा बेक डेट खारनो हानायनि अपसनखौ मोनगोन जेबो जिंगासिनांगौ गैया दा लोगोफोर बेखिनियानो बिग आपडेट बेनिफ्राय आसाम पुलिस एसआइनि एग्जाम सेन्टार सेलेक्ट खालामनायाबो नोंथांमोना मोजां चान्स मोनफिनगोन थालांनाय नङा रावबो नोंथांमोनखौ चान्स होगोन थ' लोगोफोर बेनोसैमोन बिग आपडेट आसाम पुलिसनि एडमिट कार्डनि थ' आसा खालामो मोजां मोनोबा भिडिअखौ लाइक खालामगोन